दा हिनजावफोरखौ रायबाय थानायनि हिनजावफ्रा आंखौ बुङो दानिया बै खैलाया गावनि हिनजावाबा बेसे मोजां बियो नङाबा गावबो गोसोथोलायानोसो हाबा जादोंनो होननानै बुङो आंखौ होननानै बे बैसागो बोथोराव बहा जौ मोनलोंनोलै होननानै बुंनानै नङा होमबा दा होनबाय मानो रायनो होनबाथाय बुंबाय बियो जोंनिया गथ'फ्रानो फरायलिया सोरबा सोरबा मेट्रिक पास जानानै थाबाय सोरबा सोरबा हायार सेकेन्डारि पास जानानैल' थाबाय दा फरायग्रा होननायानो गैला एसे फां फुंसो जाबाय सोरबा सोरबा देन्द्राय जाग्रा गान्जा सोबग्रा जालांबाय जौ लोंग्रा जालांबाय बाइक मोनैनि बिफाजों नांलाय खमलायग्रा जाबाय सोरबा सोरबा बाइक मोननानै हरसे थाल्ला बैसागो बोथोराव गिदिंखावग्रा जाबाय होनना बुंदों एखे होननानै बुंनाङो जोंनिथिंजायबो बेनो जोंनि बियो बिराद गिदिर मोनसे जाथिनि बियो मोनसे खैफोद होननानै बुंगोन आङो लाइमोनफोरनि गासिबो नोंजोबा गोबां लाइमोनफोरनि गासिबो लाइमोनफोरखौ आं बुंनो नागिराखै दा बिनि दायनिगिरियाबो जों बिमा बिफायानो दा बेखायनो हिनजावफोरखौबो रायनानै हो होनना बुंदों दा आं बेसे रायनो दा हिनजावफोरखौ रायबाय थानायनि हिनजावफ्रा आंखौ बुङो दानिया बै खैलाया गावनि हिनजावाबा बेसे मोजां बियो नङाबा गावबो गोसोथोलायानोसो हाबा जादोंनो होननानै बुङो आंखौ दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दा बेवहाय जेसेबां लाइमोनफोर दङ बेवहाय जेसेबां फरायसाफोर दङ बेवहाय जेसेबां नोंथांमोननि फिसाफोर दङ बेयो जाबाय जोंनि समाजनि जोंनि हारिनि आरो नोंथांमोननि न'खरनि भबिष्यत इयुन नोंथांमोननि न'खरनि फिउचारा बिसोरनो जोंनि हारिनि भबिष्यता बिसोरनो जोंनि समाजनि भबिष्यता बिसोरनो मानोना बिसोरनि गेजेरनिफ्रायनो गाबोन जोंनि जातिनि साफा साफा दैदेनगिरि जागोन एबा बिसोरो जानो हायो बिसोरनि गेजेरनिफ्रायनो साफा साफा मास्टार प्रफेसार डक्टर इन्जिनियार जागोन मानोना बिसोरो जानो हायो दा जायफ्रा जानो हायो जायफोरखौ जोंनि